हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स खालामो नैबे स्किमनि राङा हाबदोंना हाबा एबा हाबा होननानै बेनो जाबाय अरुणोदय। दा खायसे हाबदों होनो आरो खायसे हाबा होनो थ' नोंथांमोना लाइभ प्रुफ नायदो जे राङा हाबदोंना हाबाखै आरो हाबदोंब्ला बेसेबां हाबखो आरो मा डेटआव हाबो। नोंथांमोना सिगांनि आपडेटखौ होदोंमोन जे 10 जानुवारि जानाय लोगो लोगो राङा हाबगोन होननानै, नाथाय खायसे बुंदोंमोन जे राङा हाबा आरो खायसे बुंदों हाबो। दा बेखायनो जोंनि बे हम पेजाव फैनाय लोगो लोगो गासै बेनिफिसियारिसनो होगोननो 26 लाखसनो होगोन, नाथाय दायो 19 लाखसनो होदों। बेखायनो खायसे मोनाखै खायसे मोनग्रोबाय। दा नोंथांमोना गोदान एप्लाइ जायोबा आरोबाव गोदान एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखौ दोनथ'नानै जोंहा नायनोसै स्टेटासखौहाय भिउ स्टेटासआव। दा जोङो बेयाव जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनो डिस्ट्रिक्टखौहाय। दा आं हमना ला उदालगुरिखौ सेलेक्ट खालामबाय। दा बेनिफ्राय नोंथांमोनाबो सेलेक्ट खालामना नायनो हागोन बेयाव माबायदि जाना दङ स्टेटासआ। दानिया जोंहा रां हाबनायखौ नायनोसै बेसेबां सैथो आरो बेसेबां नंगौ एबा नङा। स' नोंथांमोना नायबानो गासैबो डिटेल्सखौ मिथिजोबगोन जे राङा 10 डेट जानाय लोगो लोगोनो होनाय जायो लोगोफोर 1000। दानिया जोंहा स्टेटास नायबाय बेयाव ओरैबायदि जायो पेन्डिं जाबाबो राङा हाबो, बेबादि पेन्डिं जानाय लोगो लोगो नाथाय बिल आपडेट फैबानो हाबो। दा बेखायनो नायदो नोंथांमोना 1000 सोबाय नै बेयाव नुनो मोन्दों लास्टआव 557 एकाउन्ट नाम्बारा। जों लाइभ नायगोन बेनिफ्राय पेन्डिं जाबाबो मोनो। थ' बेखाय जोंहा फैदों राङा दिसपुर ट्रेजारि अफिसनिफ्राय फैदों आसाम। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बे अरुणोदय स्किमखौहाय बेनिफ्राय सोनाय जायो। दा बेखायनो जों लाइभ प्रुफ नायगोन एकाउन्ट नाम्बारा लास्टआवहाय 9557। दा बेयाव माबादि स्टेटास जादों जों बेखौबो नायगोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन। दा नाय लोगोफोर लास्टआव एकाउन्ट नाम्बारा दङ 9557। बेयाव भेरिफाइड जादोंमोन। नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे डेट दङ। दानिया जोंहा बिला माबादि फैदों जों बेखौबो नायनोसै। थ' नोंथांमोना नायदो बयबो राङा हाबदोंना हाबाखै बेनिफ्राय एकाउन्टआव चेक खालाम। थ' खायसेनाव डाइरेक्ट मेसेज फैयो आरो खायसेनाव फैया। बेखायनो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय राङा हाबदोंना हाबाखै। दानिया जोंहा नायदो बिल नाम्बारा जानुवारि बेनिफ्राय डिसेम्बर जुलाइ जुन बेबादि दङ आरो। स' नोंथांमोना जेब्ला बेबादि बिल आपडेट फैगोन अब्लानो मोननाय जायो। दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। थ' लोगोफोर नोंथांमोना चेक खालामदो राङा हाबबाय आरो नोंथांमोननिया लासैनो हाबबाय थागोन जायफ्रा मोनाखै। थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामदो। बेबादि स्किमनि आपडेट मोनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।